मानाव गेदेर आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी बिथां सारखौ आरो बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायदों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। बेनि उनाव आङो आलासि सिनायथि होनो आखायाव लादों जोंनिनो मानगोनां अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। आरो बेनि उनाव आङो आलासि सिनायथि होनो आखायाव लादों जोंनि बर' हारिनि थाखाय गोलाव बोसोर नांनानै फैनाय आरो बिथांनि निकनेमखौसो मिथिनाय जायो मानगोनां गान्दा बसुमतारी बिथां आदा। बिथांखौबो जोङो आलासि सिनायथि होनो आखायाव लादों आरो बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। दा आलासि सिनायथि होनाया एसेयावनो जोबनानै थांबाय। दा आयदा बायदियै जोङो खोन्दो दाफुंनाय बे हाबाफारिखौ जोङो आवगायनो सानदों। दा मानसि हिसाबै बर' जाथि हिसाबै गिदिरथार मोनसे जारिमिन जानानै थागोन। दा जोंहा समायखिरा लानाय बे हाबाफारियावहाय आङो खेबसे बुंफ्रुबनानै होग्रोगोन, बेनि उनाव नेक्स्टआव जों लागोन। दा सिगांहाय आं बुंगोन जे आं बेनि उनाव नोंसिनि मुंखौ होन। इसोरनि आरो रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै आं फोथायजाथाव बर' माहारि फरायसा आफादनि मावनांगौ हाबाफारिखौ मावलांगोन, जायनि थाखाय आं आरो नोंसिनि बिबानखौ एबार होदो। बिबानाव सायख'जाबाय बर' माहारियारि फरायसा आफादनि थिखानाय नेमखान्थि बादियै आरो थांखि बादियै मेंनाय गैयाजासे बर' सुबुंफोरनि जानानै आं बर' हारिनि थाखाय साबसिननिफ्राय हामसिन जौगानाय हाबा मावलांनो नाजागोन आरो आफादखौ जौगाहोलांगोन। गोजोन्थों। नोंथांनि फोथायजाथाव आरो नोंसिनि नामखौ होनबानो जाबाय। दा समायखिरालाय आं इसोरनि आंनि उन बुं इसोरनि आरो रोजा रोजा बर' मुंख्लंफोरनि समायखिरा लानानै आं फोथायजाथाव बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनांगौ हाबाफारिखौ मावलांगोन, जायनि थाखाय आं बिबानाव सायख'जाबाय। बर' माहारियारि फरायसा आफादनि थिखानाय नेमखान्थि बादियै आरो थांखि बादियै मेंनाय गैयाजासे बर' सुबुंफोरनि जानानै आं बर' हारिनि थाखाय साबसिननिफ्राय हामसिन जौगानाय हाबा मावलांनो नाजागोन आरो आफादखौ जौगाहोलांगोन। गोजोन्थों। नोंथांनि फोथायजाथाव दा साफा साफा दिनैनिफ्राय बर' माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो बिबानगिरि जाबाय आरो दिनै खामानि मावलांगोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम आसा खालामो। गोजोन्थों। ब्रजेन सारनि आखाइजों आर'नाइ गानहोनो थाखाय आखायाव लादों। गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम। खाथियाव फैजोबदो बिबान गथायसै बिसाराम।
ओरैनो हरदो बास जाबाय दे उल्थासो जाबाय ओरै फैफिननाय आदा ओरै फैफिननाय जानाव नामा बर' माहारि फरायसा आफादनि सोद्रोमा जाबाय नेता मावथि जाबाय दिनैनि सिगाङावहाय बिथांमोननि दैनन्दिन लाइफआ माबादिमोन बेखौ आं बुंनो थाङा नाथाय आफादाव हाबखांनायनि उनाव माखासे मेन्नार आरो मानाव गेदेर आफादगिरि बनजित मन्जु बिथां सारा दहाय फोरमायलांनाय बादि बनसुनि माखासे कनस्टिटिउसन आरो प्रट'कलखौ लानानै बिथांमोना गावबा गाव थि डिसिप्लिनाव थानानै सोलिलांनांगोन नोंथांमोन खोन्दोनि गोजौआव जोङो जिल्ला कमिटि दङ जिल्लानि गोजौआव सेन्ट्रेल कमिटि दङ आरो बेजों लोगोसे जोंखौ दैदेनबोग्रा माखासे इन्टेलेक्सुवेल बिथांमोन हारिनि थाखाय नांबोनाय बिथांमोन दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनानै ला आरो इयुनाव जेखि जेंना जाया मानो जोंजों जेब्लाबो मोगा मोगि खालामनो रेडि जा बर' माहारिनि थाखाय खामानि मावनायाव नोंथांमोना फावसयनांगौ गैया थांखिखौ सिगाङाव दोननानै बिखाखौ फोरदाननानै आवगायनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो जिल्ला कमिटिनि जानानै नोंथांमोन गोदानै बिबान मोननाय फंबाय बिनानावमोनखौ खावलायबाय लोगोसे बे हाबाफारियावनो बेसेन गोसा जोंखौ बोसोन होलांनायनि थाखाय मानाव गेदेर ब्रजेन्द्र कुमार बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट अफ क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे बे हाबाफारियावनो गुदिनिफ्राय जोबजासिम आलासि महरै नुजाफोनानै आरो जोंखौ दिथा होलांनायनि थाखाय बनसुनिनो आफादगिरि मानगोनां बनजित मन्जु बिथां सारखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे सेन्ट्रेल कमिटिनि जेसेबां बेवहाय दैदेनगिरि बिथां सारमोन दंफैयो बिथांमोना आसि फासि दानानै जोंखौ सुबुरुन होलांनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो जिल्ला कमिटिनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावबाय आरो लोगोसे जोंनि क'क्राझार जिल्ला बनसुनिनो मानाव गेदेर मावथि बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो माखासे खामानिखौ साखाफारा जानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आङो साबायखर बावबाय बेजों लोगोसे खोन्दोनि गोदानै बिबान मोननाय बे ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल आरो रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावनानै दिनैनि बे मिटिंखौहाय बे मेलखौहाय आङो एसेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ